Hello guys man, नोंथांमोना नायलांबाय थादो हाग्रा बारियाव फैदों आरोना जों बन लांफैनो नै रुवा लाखानाय सिखा लाखानाय साइकेलजों बन लांसै दसे नायलांबाय थादोला गाइस भिउखौ नायलाय नै बहा ग्रिन ग्रिन गोथां गोथां जा साफाखा ओंखारदो सुबा नायगासिनो सुबा बुखार लासै बुखार आंनाव नांगोन बुखार सिफुं हाबदोंलै गासिमोन बैग्रि सु नै बे बिफांनि होद लामा खान्दाया बारदाव होबावो आंखौ लामाया गासिमोन नै माबायदि बेखौनो लानोसै सुदोब्रा हाग्रायाव फै बे बेन्दों बेला दानस'नायसो ओंखायनोथ' लामाया नैबे एसेबां गासिमोन ओमफ्राय दै खुरखा खुरखानो हाब्रांनिफ्राय दै बारजोबनानै बेबायदि दै बोहैग्रासो जालायलांबाय आरोना दैज्लाङाव दैबाना जाबाय बेजों नोगोद ना बारखोखायो ओमफ्राय नै लामाया बेजों मोनसे जाबाय सरलायनाय बिदि जाबाय आरोना गोदान होननाया बिदिनो जाहैबाय नै मा गखो साइकेल बायनो साइकेलानो बायबायलै गासिमोन नै माबोरै बायखो बेलाय दिनैसैलाय थरल' अबस्था नाय गैला है बास्केटाव लाबाय गासिमोन मैदेरनि सटआ बिनिफ्राय ओरै बारलांनो हायिनि आरोना ओरै गामियाव हाबलांनो हायिनि नै रिदिं रिदा आवगोलाव मोनसेल' होयोमोन ओमफ्राय बारलांबाय थायोमोन ओमफ्राय दा बिदि रिदिं रिदा होबाय आरोना आलायबाय नांनायनि मोदोमाव नांबानो सट जागोन आरोना नारगारनायनि एकदम ओरैजाय सिद्दा गोरान ओमफ्राय गोरान गोथांथार माथो सिननो हानो हाया एसे गोलाव लाबोनो सानो माबायदि मेथाइ बेबो ना गावनायाथ' गावदोंब्रा गोथांल' गावगोन खोमा उदैयानो मा जाजायो आयदा आखाइ सादों बाला गोलोमजोब्बाय गासिमोन नै आयु बन दानै दानै गोलोमजोब्बाय आरोना सासे आथिं मा होनो दानबाय थानानै आंखौ नोगोद रायगासिनो दं आरोना बुरिया ओमफ्राय नै बना जाखाबाय आरो जानाया एसे नांबावगौ ओमफ्राय दानबावनोसै नै मोनाबायबो ना सानाबो दानगासिनो थासै नै दानगासिनो
ओमफ्राय नै जोंना गारिया बेयाव दंखायो आरो ना गासिबो ओमफ्राय जिरायनानै गय जादोंमोन ओमफ्राय एसे दानफिनसै ओमफ्राय थांसै आरो ना लड होनानै थांसै बेसे बुरजा नांगौब्रा बाथारबायलै आंखौ रायलायलायबावा जा लेबेलखा अलसियानि बन दाननाय बनानो गैया नै माथो अलसियालाय बन नङाबा माथो नुदों नोंलाय मेगन बेरनाय मबाइलजोंसो थाबाय थायो बन दाननायानो आं दाननाय गोजा इसोरो जाखिनि गंसे गंनै दं आं हाग्रानिफ्राय बरन बरन होदों आरो गाव दानस'दों बेखिनि मावनाय नङा आरोखि बेखिनि हौवा मानसियासो हाग्रानिफ्राय दिरुना हिनजाव मानसियासो नै जोंसि जोंला हाग्रानिफ्राय बरननानै होनांदों हिनजावबा फाराग थाबावो नामा समान समान मा फाराग गैया बेलाय हौवाया हौवाखा हिनजावआ हिनजावखा फाराग गैया होननानै हौवायानो हिनजाव जानो हागोन नामा हायोब्रा दुप्लिकेट हायो बनाबो गासिबो दालाय गोजा दाननो उदायाबा गथा गथा दाननो थिनबाय आङो माबा आखाइ सानायखौसो खोन्थाफ्लाबाय थायो गथा नङाबा बबे मेगनजों नायदों नोंलाय गथा गथा गिदिर गिदिरब्रा बिदि बुंब्रा जा अलसियाखा मावनायखायसो मावखायो खुनुरुखुम उफाय गैया मावनांगोन रायजायाबा जेबो खामानि मावा इयो रायजाबाल' मावो मानि फेक फेक बै जराव माबा गाबगासिनो माबा मैब्रा मैया इदि गाबोखाय सख्रामै बियो रलि एफा खाथियाव मै थायो मैयालाय मै नङा बियो नोंजों मा रायलायबावगोनसो होनबायलां मै गाब खाथियावसो थाखायो माथो मैया हाग्रा गुदुना Mungkin kepan kan kata itu lah. आंनो हारसिं नारखि माथो नों हाया हौवा मानसियानो माथो दुरबलैलाय गामि मोनफैबाय गायसिनो